Aku jalan. बेयावनो आङो मिडिया नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम इउनाइटेड फराम अफ एक्सन डे बिनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पारौगुरा गामिनि जोंनि सासे राफोद एक्सन डे बिरोंगथि इलियास राजेन ब्रह्म बिथांनि दिनै मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियावनो दिनै बाहागो लाफैदों जोंनिनो मिरुनि दैदेनगिरि सिला बसुमतारी सार आरो लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्सन डे बिनि बिबानगिरि बिथांमोना बेहाय बाहागो लाफैदों आरो गामिनि रायजो राजा गामि गोराजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लादों आरो न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय भाइ बाहागिफ्राबो दिनै बाहागो लादों आरो बिथांनि जे गोथार मोनसे मुंख्लं खाम्फा जे बेखेवनाय बे हाबाफारिया जोंनि थाखाय जोबोरैनो मोनसे गोग्गाथाव। मानो होनोब्ला बिथाङा हारिनि थाखाय गोबाव बोसोर सेक्रिफाइस खालामबोबाय, हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावखौनो दिनै बावसोमनो हानाया जोंनि थाखाय बिराद मोनसे जोङो गोग्गाथाव होननानै साननानै लागोन आरो बिथांमोननि थै जिउ बावनायनि जे बेसेनजोंनो हारिया मोनसे दिनै जौगाखांनाय लामायाव फैदों आरो बर' जाथि हिसाबै मोनसे डिफेन्सिभ लामायाव दिनै फैनो हादों। दा जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे आफादनि जेसेबां दिनै मार्टियार्सफोर दङ बिथांमोना दिनै हारिनि थाखायनो दिनै मुंख्लं जालांजोबदों आरो बिथांमोननि जे थै जिउ बावनायनि बेसेना दिनै ओरैनो थांनाय नङा। दिनै जायफोर मुंख्लं बिथांमोनखौ जों दिनै मान आरो सन्मानखौ जों होबाय थायो। एसे फ्रेन्ड्स हिसाबै जोङो दिनै बिथांनि जे मुंख्लं खाम्फा बेखेवनायाव न'खरनि बिमा बिफाया जोंखौ दिनै खावलायनायलाय जों दिनै बाहागो लाफैदों आरो जै मुंख्लं खाम्फाखौ बानायदों बिथांमोना सरकारि भाबै जे MOS-आव जे लिरनाय बायदियै दिनै मुंख्लंफोरनि थाखाय एक्स ग्रेसिया हिसाबै 5 लाख जे बिथांमोननो होनांगौ होननाय बाथ्राखौ लानानै दिनै बिथांमोना न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाया दिनै 5 लाख रांखौ दिनै मोननानै बिथांनि मुङाव दिनै गंसे जाहाथे जारिमिनाव इयुनाव जाहाथे गोसोखांबाय थालांनो हानाय सासे हारिनि थाखाय बावसोमलांनाय होननानै सिनायथि दोननो थाखाय बिथांनि मुङाव दिनै मुंख्लं खाम्फा बिथांमोना एसे खरस खालामनानै दिनै बानायनाय जादों आरो बे बानायनायाव कमप्लिट जानायनि उनाव जोंखौ लोगोफोरखौ दिनै बिथांमोना हांख्रायनायाव जों बाहागो लाफैदों। एक्सन डे हिसाबै मोनसे जोबोरैनो मोनसे जोङो जेब्ला बाक्सा जिल्लानि रुपहिनि साम' हाथायाव जे जोंनि जेसेबां NDA-बिनि बा हारिनि गेजेराव जेफोर मुंख्लं जानाय हारिनि थाखाय बावसोमनाय जायफोर मार्टियार्स जायखौ जोङो नेशनेल मार्टियार्स होननानै फोसावदोंमोन बिथांमोननि थाखाय थख' मोनसे जोङो फुजिनो थाखाय जायगा मोनसे जोंनो नांगौ होननायाव दिनै BTR गभर्नमेन्टआ बै सालबारि साब डिभिजननि सिङाव रुपहि होननाय जायगानि साम' हाथाय जे जायगायाव दिनै सिमिटारि लुफुंनायनि थाखाय हाखौ एलटमेन्ट खालामना होदोंमोन आरो अलरेडि अन्थाइ खाम्फाबो गायसननाय जाबाय। दा बे हाबाफारिखौ जोङो एक्सन डे हिसाबै बा इउनाइटेड फराम अफ एक्सन डे हिसाबै जाहाथे बेखौ मावफुंनायाव थाबैनो मावफुंनानै होनांगौ होननानै जोङो दिनै सरकारखौ जों खावलायगोन आरो मानो होनोब्ला दिनै गायसनजेननायनिफ्राय अन्थाइ खाम्फा गायसनजेननायनिफ्राय दिनै माखासे अफिसियेलि प्रसेसफ्रा बेसेबां आवगायदों आवगायाखै बेखौ दिनै जोङो मिथिथ'वाखै। दा होमब्लाबो जोङो स्पिड आप खामानिखौ मावजानोखौ जों लुबैदों। मानो होनोब्ला बे जायगाया जोंनि थाखाय
मार्टियार्सफोरनि थाखाय मोनसे थख' जाहाथे बे दुलाराय जोंनि बर'लेण्ड ओनसोलनि जेसेबां दिनै रायजो राजाफ्रा बे जायगाखौ जाहाथे मुंख्लंफोरखौ जोङो खेबसेयैनो सिबिनो मोनो बे जिनिसखौ दिनै खालामनानै होयोब्ला जोङो गोजोननाय मोनगोन आरो बेखौ थाबैनो मावनांगौ होननानै जों दिनै खावलायगोन।